जेब्ला मानसिया गाज्रि समाव गोग्लैयो अब्ला ग्रह नांदों, शनि नांदों, सोरनिबा गाज्रि नोजोर गोग्लैदों, बायदिसिना दोष नुयो। नाथाय गावनि दोषखौ माब्लाबाबो नुवा। गोसोआव लाखि, जुदि नों गावनि जिउआव साक्सेस जानो सानदों अब्ला गिनायखौ नागारनांगोन। मानोना गिनायानो नोंनि जिउनि बयनिख्रुइ देरसिन लोरबांथि। आरो मोनसे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लाखि, रावबो रावखौबो लोरबां दासान। मानोना 5 रांनि कलमाबो 5 कौटि रांनि चेक लिरनाय खामानियाव फैयो। गिदिर गिदिर बाथ्रा बुंनानैल' जेबो जाया, मावनानै दिन्थि। मानोना दानि जुगाव मानसिफ्रा खोनायो खम, नुयो बांसिन। आरो दानि जुगाव मानसियासो मानसिनि लामाखौ दानथेयो। मावजि सैमाफोराथ' ओरैनो बदनाम बेयाव। गासैबो बाथ्राखौनो गोसोआव लायोब्ला गाबबाय थानांगोन। बेनिखायनो जाय जेरै बेजों बेबादियैनो बेबहार खालाम। आरो गावनि जिउआव एरैबादि आरजिना ला जेब्लासिम बेसेन गोसानिख्रुइ बेसेन गोसा बुस्थुखौ बेसेन गैयै बादि मोना। बेखौ दासान गुबुना नोंखौ मा बुंगोन। मानोना नोंनि न'खरखौ नोंसो सामलायनांगोन, गुबुना नङा। आरो गोसोआव लाखि लोगो, समा मानसिखौ साक्सेस खालामा। समखौ मोजां खामानियाव बाहायनायासो मानसिखौ साक्सेस खालामो। बाथ्रायावनो दं, डन्ट जाज ए बुक बाय इट्स कभार। सोरनिबा साननाय, सोरनिबा आखल आखुखौ जों नुनानै खोनानानै जाज खालामनो हाया। थिग बेबादिनो नोंखौ नोंनिख्रुइ साबसिन रावबो मिथिया। बेनिखायनो लोगो, जिउआव बिमा बिफानि अनगा गुबुनखौ दा फोथाय। गावनि जिउआव मोनसेल' नियम लाखि, गोथों बुं, थारखौ बुं आरो मोखां सिगाङाव बुं। जाय गावनि आंगो बेयो बुजिगोन, आरो जाय एरैनो सायावल' दिन्थिफ्लागोन बियो गोजान जागोन। बियो मा बुंगोन, बैयो मा सानगोन, मुलुगा मा बुंगोन बेखौ दासान। बास गावनि नियमजों आवगाय, अब्लानो संसारनि गासै सुखुखौ नों मोनगोन। लोगो, फिसा फिसा खुसियानो जिउआव थांना थानायनि गुबै लामा। हास्थायनायालाय मा, सेकेन्डआवनो सोलायो। मुङा सानसेयावनो जाया, नाथाय सानसे थारैनो जायो। बास बेनि थाखाय नांगोन मेंनाय बानायखौ नागारनानै गोब्राब नाजाथाबनाय। बेनि थाखाय नों गावनि थांखिनि लामाखौ गोथों लाखि। माब्लाबाबो दुखु जानानै जेननायखौ मानिनानै जनानै दाथा। मा मिथिगौ, फैनो गोनां गाबोना नोंनि जिउनि साबसिन दिन जायो। बास मोनसे बाथ्राखौल' गोसोआव लाखि लोगो, थांखांनाय समा माब्लाबाबो गिदिंनानै फैफिना। बेनिखायनो अरायबो मिनि खुसि थानो सोलों आरो जिउनि गासै समावनो सुखुखौ नागिर। मानोना बे सुबिदाखौ नों माब्लाबाबो मोनफिना।